बनरगावनि जाहैबाय एम ए कमप्लिट जाबाय, एम ए कमप्लिट जाबाय। दोरानि नार्जारि, बनरगाव खाग्राबारिनि, हायार सेकेन्डारिया। बोहैथि ब्रह्म, चिरां, बिरांगाव, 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 बिरांगाव। नन्दिता ब्रह्म, सेरजा दामो, मोजां सेरजा दामो। ओमफ्राय किसान बाजार, चिरां किसान बाजारनि सेरजाबो दामो, मोसायो मोजांनो। औ, ओमफ्राय दा मोनसे बुस्थुखौथ' बयबो एक्सपार्ट जाखाजोब्बाय, सर्ट रिल बानायनायखौ, भिडिअ बानाय। जनालि नार्जारि, बे जाहैबाय बनरगावनि, बे मोसायो जोंनि फक मोसानाय, जेरै बनरगाव। गीता ब्रह्म, दावलिगुरि, दावलिगुरि, क'क्राझार दावलिगुरि। कपिला नार्जारि, नैबे जनालिनि बिनानाव जाहैबाय बियो।